नै ओंखाम जासिगोन आरोना नै ओंखाम जासियो ओंखाम जानो रेडि नै जोंहा पार्टि जाफैदों आरोना हे ओंखाम जेनेबा रेडि ओइ जाजेनबाय नामा नोंलाय ओइ थेख्ला बस जाजेनबाय नामा नोंलाय ओंखाम मोनजायैनो लरग' ओंखाम रानजेनबाय एनै बेदर लादों नै नायदो जानो रेडि आरोना मोनजाथ'वाखै ओइ दलथा नोंसोर मा दलथाया सालाफोर ओंखाम हायजेनसिगोन र' ओमफ्राय बिसोरलाय मा गेजेर जेर मा बेलाय मोनजेनबाय नो बेदर आंद्रायाबो नायलाय जाम्बि ओरै जाजेनबाय दुग्ल' बा माला आखाइ माथायनानै जादों नै ओइ लिबु सेरदों जाजेनबाय ओइ दालि रानजेनबाय नै आयौ जाग्राबा गोदोना खायलें खायथें जालायलायदोंमोन नै जोंना पार्टि बोसोराव खेनसेल' पार्टि नै ओइ नै माखासे दासो फैदों नै फैदो जों एसे जाग्रा जाबाय दे नै जों माने फाग्ला पिकनिक स्पटआव फैदों आरोना नै जाबाय नै बे मानो बोराबदों मिथिगौ दै बथल आं लाबायना नै बेनिखायनो बोराबदों इयो नै दै गांबाय बियो ओमफ्राय बिदिनो हाला नै